लोगोफोर बिराद गिदिर गथ्रा जाबाय माने बिटिआरआवहाय दिनै मोनसे गुलि गावनाय जाथाय जाबाय जे नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आङो बिटिआरआव मोनसे गुलि गावनाय जाथाय जादों स' बाहा गावदों माबोरै गावदों बिराद मोनसे कनफिउजन जादों गोनो गोथो जादों दिनै मोनसे थांबाय थानाय जेनेखि सापरगामनिफ्राय दुब्रि फारसे थांबाय थानाय बे गारियावहाय माहारियारि 19 नं राजा लामायावहाय ओरैहाय बिएसएफ केम्प ओरै आर्मि केम्प बे गेजेरावनो मोनसे बे जाथाया जादों होनना मिथिनाय जादों मोनसे माने पाब्लिक बास आरोना बे पाब्लिक बासाव दिनै माने गरनै गुलि गावदों बे गुलिया माने गारिनि ग्लासाव नांदों आरो गारिनि ग्लासाव नांनानै ग्लास टास बायजोबदों बायनानै गुलिनि सोदोब खोनानाय लोगो लोगो बे बासनि पेसेन्जारफ्रा माने सिटनिफ्राय गंनानै थाजोबदों होनना बुंदों दा बेवहायनो सासे दावबायारिनाव बे ग्लासा बायनानै आखायाव हाबदों दा बेनिफ्राय थै गदों आरो बे आरो दा खाफाल मोजां खुनु मोनसे गुलिया मानसियाव नाङाखिसै दा जाथाया बोरै जादों मारै जादों बिराद मोनसे साननो जाना फैदों दा बेनो जादोंना बिटिआरआव दिनै जाथाया सोरनिबा माबा मोनसे कनस्पिरेन्सि नामा ना नङा बेखौ दिनै मिथिया खारन जों बेयाव कनस्पिरेन्सिबो सानथावनो हाया मानोना ओरैहाय बिएसएफ केम्प दं जाहैबाय फारसेथिं आर्मि केम्प दं बेनि गेजेरावनो जादों आरो हाग्रा एरिया नालाय मोनसे एबा बे मोनसे केम्प दङमोन बाहाय बे केम्पनि गेजेरावनो बे बुस्थुआ जादों ना बिएसएफ निफ्राय माने मोनसे मा होनना बुङो फाइटिं सोलिदोंमोन नामा मादोंमोन नामा बिदि मोनसे बिराद मोनसे माने कुइसन सिखारदों आरो दा मिथिनो मोननाय जादोंबा बेफोरबायदि माने मोनसे फाइटिं सोलियाखै बेखौबो दिनै होनदों माने बिथांमोना दिनै बिएसएफफ्रा ओंखारबोनानै नायफैदों गारिखौ नायदों मा जादों होननानै आरो बबेनिफ्राय गुलिया फैदों बोरै फैदों माने थाल मोनाखै बिथांमोनाबो सोर गावखो बोरै गावखो आसुरित जादों आरोना बिथांमोना दा जानो हागौ सोरबाया साननो हागौ इलेक्सननि थाखाय सोरबा माबा मोनसे कनस्पिरेसि खालामदों नामा आंबो सानदोंमोन कि लामा गेजेराव जुदि जानायमोनब्ला बियो माबा मोनसे कनस्पिरेसि जानो हागौमोन नाथाय साखाथियावनो जुदि बिएसएफ केम्प दं आर्मि केम्प दंब्ला हयथ' बिथांमोननि बोरैबा सिलाया हारसिं फुथिना फैलाखो ना माखो ना गमै थारैनो बिथांमोना फाइरिंसो सोलिहोमारदोंमोन नामा स' बे मोनसे बिराद मोनसे गोनो गोथो कनफिउजन जादों आरोना दा जोंखौ बुजिहोनो हायै बायदि मोनसे लक्ष्य लाना फैबाय जे जाथाया माने थारैनो जाथाया बिराद साननो गोनां जामारदों बे फायरिं जानायनि सायावहाय मानोना दा इलेक्सननि दोहौ नङा होमबा इलेक्सननि दोहौखाय बाहाय गोबां दिनै गोबां बाथ्रा ओंखारगोन गोबां खोथा ओंखारगोन इलेक्सन खाथियाव दंसै नालाय स' बिनिखायनो सोरबाया गोबां माखासे माने मा होनना बुङो मुं फुनसावनो नाजागोन बायदि गोबां बाथ्राया बिदि जायो आरोना ओंखायनो दा माने ओरैबो बेटेलेननि केम्प थानायखाय जों मोनसे मा फोरमान खालामनो हायो एबा मिथिनो हायो कि जानो हागौ बे बिथांमोननि केम्पनिफ्रायनो सोरबा सासेनिफ्राय हयथ' सिलाया माबोरै फुथिखो बे मोनसे आरोना खिन्थु बाद बाखि बाहाय गुबुन बायह्रा मानसिया बेखौ गावाखै बेखौ फोरमान खालामनो हागोन आरोखि बे आरो दा गारिया बेयो माने सब समाय खारबाय थाखायो होनना बुंदों सब समाय खारबाय थाखायो हो सापरगामनिफ्राय माने बे डाइरेक्ट सापरगामनिफ्राय खारो आरो बेखौ सोरबाया थुलसिनिफ्राय खारो बेबायदि होनना बुंदों खिन्थु सापरगाम टु दुब्रिसिम खारो बे गारिया बेखौ होनदों आरोखि दा आं नोंथांमोननो ससे होगोन नङा होमबा नोंथांमोना ससे नायनानै लादो भिडिअखौ बे क्लास बायनाय मानाय भिडिअखौ आं नोंथांमोननो ससे होनोसै फैयोबा नोंथांमोना भिडिअखौहाय ससे नायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननो ससे भिडिअखौ होनानै होनोसै गाड़ीটো কোন পৰা আহিছিল দাদা গাড়ীটো তুলসীবিলৰ পৰা আহিছিল কলৈ যোৱাৰ কথা আছে বুজি যায় দিল্লী আহে নেকি এইটো আমি দেখা পাইছো যে গুলি লাগিছিল হয় কিবা ক্ষতি হ'ল তেনেকে মানে গ্লাছ এটা ভাঙিছে আৰু এটা ওপৰত লাগিছে দুটা গুলি লাগিছে আমি দেখা পাইছো আপোনাৰ হাতত অলপ তেজ ওলাইছে এটো লাগিছিল গ্লাছটো আহি পেলাই মোৰ এই হাতত পুৰা বাৰি লাগি গৈছে কেইটা গুলি লাগিছে তাত দুটা গুলি লাগিছে কোনখিনি জায়গাতে এইটো ঠাইডোখৰ মানে ঠিক মই লক্ষ্য কৰিব নোৱাৰিলো দুটা বেটেলিয়ান কেম্পৰ মাজত ঠাইখিনি এই যেটো 19 বেটেলিয়ান হয় যেটো আছে আৰু আৰ্মি কেম্প যেটো আছে কেম্পৰ মাজত এই সময়ত কি ফায়াৰিং চলি আছিল নেকি বিএসএফৰ এইটো আমি গম নাপাওঁ আমি তো বাছত গৈ আছিলো না আপোনালোকে এতিয়া যেহেতু গাড়ীটো ৰখাইছে তাতে ফায়াৰিং চলি আছে নেকি ফায়াৰিং চলি আছে বিএসএফৰ ফায়াৰিং চলি আছে বৰ্তমান নাই এইটো আমি লক্ষ্য কৰা নাই গুলিটো লাগাৰ লগে লগে আমি তলফালে বহি গৈছো সেইকাৰণে আমি লক্ষ্য কৰিব পৰা নাই বিএসএফে কি ক'লে এতিয়া কৈ ইহঁতে ইনকুৱাৰী কৰি আছে তো ফায়াৰিং চলি আছে নেকি এনেকুৱা কৈছে নাই বিএসএফে কৈছে তেনেকুৱা কোনো ফায়াৰিঙৰ হেৰি চলা নাই বুলি কৈছে তো গুলিটো ক'ৰ পৰা আহিল বুলি ভাবে নাজানো এইটো তেওঁলোকৰ মেটাৰ হয় আমি জাষ্ট কমপ্লেইন কৰিছো তাৰপিছত সিহঁতে কি হেৰি কৰে গাড়ীটো এনে কোন জায়গাত এইটোতো ইমান নাজানো সাপটগ্ৰাম লাইনৰ গাড়ী হয় সাপটগ্ৰাম ধুবুৰী লাইনৰ ভাড়াগুৰি টু সাপটগ্ৰামৰ গাড়ী হয় গাড়ীখন ক'ৰ পৰা আহিছিল সাপটগ্ৰামৰ পৰা কলৈ যাব
আচ্ছা কি হৈছে মাছ বাটত হা গুলি লাগি গ'ল এইটো ফায়াৰিঙৰ গুলি নেকি বিএছএফ টিমৰ কেইটা গুলি লাগিছে দুটা লাগিছে কিবা ক্ষতি হৈছে